हेल' लोगोफोर, आसा खालाम नोंथांमोना मोजाङैनो दङ। लोगोफोर, मिथि नार्जारी आरो मिथिंगा बर' बिथांमोननि जुलियाथ' जानानै थांबायानो, नाथाय दायो मिथि नार्जारी बिथांनि एक्स बयफ्रेन्डआ मा हालोदाव दङ आरो लोगोसेनो दुखुजों मा फोरमायहरदों बेखौसो नोंथांमोननो खिन्थानानै होनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, मिथि नार्जारी बिथांनि एक्स बयफ्रेन्डनि मुङानो जादों राज बुहुम एबा बुहुम राज। बिथाङा क'क्राझारनि आरो बिथांमोना सानैजों खमैबो 8 बोसोरसो मोजां मोनज्लायबोबायमोन। नाथाय दायो गेजेर ससेयावनो माबोरै बिब्दिहाय गावस्रालायनाय जाखो बेखौथ' जों जेबो मोनथिला। दायो मिथि नार्जारी बिथांनि एक्स बयफ्रेन्डआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामनानै दुखुजों मा फोरमायहरदों नोंथांमोननो बेखौ खिन्थानानै होलांगोन। नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। दिनै आं नोंखौ जोबथा कंग्रेचुलेसन होबाय मिथि नार्जारी। मोजाङै मोजां संसार जालांदो। खाफालावनो गैयामोन खोमा जों सानैया, सिमाङा सिमाङैनो थालांबाय। नों हाबा जाहैब्लाबो नोंनि जायगाया गोसोनि बबेबा खनायाव थालांसिगोन मिथि। इसोरा नोंसोर सानैखौ अराय सम खुसियाव लाखिथों आंनि गोसो सिंनिफ्राय आरो जोबथा कंग्रेचुलेसन। हेपि मेरिड लाइफ माय लाभ बाय। बिथांनि एक्स बयफ्रेन्डआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिब्दि बुंहरदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोरखौ मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों।